Jigera jigera. Ay, kungre lelala, lili. Coba, ini nggak kalah. Hai lwgwfwr, खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायना बावहरनाय थाबाय। नै जोंना बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गथ' गथाय गासिबो जमा जमा ओंखारदों मोसानो। ओमफ्राय दिनै जोङो मा होनो बैसागुनि मोसानायनि खाना जानो थांगोन आरोना रायजो फुख्रियाव। स' दायो जों ओंखारखांबाय थांनोसै। दाखालि बैसागुआव मोसादोंमोन ना बेनिनो खाना जागोन आरोना दिनै सानडे रबिबारखाय। दे थाब थाब फै। ओमफ्राय मा होनो बैसागुनि भिडिअखौ माने ब्लगखौ बानायनो हायासै आरोना मा होनो अखानि थाखाय जोंनियाव लाइन गैयामोन आरो बार फैबाय थानायनि थाखाय। ओमफ्राय होमबाबो आङो ससे लानानै दोनदोंमोन आरोना बेखौनो नोंथांमोना इन्टारेस्टेड बा नायलांबाय था। दायो जों थांसै नायलांबाय था नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम। Now run to me, them gyal a roll out them eyes. Go down there, why not go down there? Go down there, why not go down there? Go down there, why not go down there? Go down there. Akhirnya kerja lebih man bukan wah malaysia nih mandi kerja lebih borian betul wow beautiful udah sih nah lain nana sedia loh ini deh so kayak mana boria sana dungna nana oमफ्राय horo bar faiyo san mana oka faiyo ayo ayo Này. Ở sao? Jangan fukriya दै जाजोबबाय नै. जानो हायाबा ayang बुरै जानि दा. Nang selebi. Sosoku bundi. Oh anoy. Nalai. Dah bang. Mana segari faiदों मैसो गारि. Emang kesal kau ber? Iya. Gila nih yang begila. Ispa. Messi gadi is coming le. Let's go run. Mau jawab ini. Wow, keren ya. Nih, jadi bodoh bodoh sekarang sekolah gado gado kesuwen cuma kade masane.
nih संगासिनो वा ओंखाम जाग्राफोरा खायसो Nah, ser-ser saya ke